खिरखियाव दोननायनियाव बेखिनि जादों ओंखारदो बिदैया लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरनाय थाफिनलायबाय बेनिफ्राय नै जोङो माने आङो दाखालिफोर माने भिडिअआव होदोंमोन आरोना हिसान सोंनायनि ओमफ्राय हिसानखाय दिनैहाय नो खनबाय नै फाइनालि खनखांसिगोन आरो दा नै ससेल'सैनिफ्राय दिनैनो माने बिदि तादाव आलायगोन आरोना ओमफ्रायहाय आलायखांनायनि उनाव आं बेसेखिनि दानो हायो नायनोसै आरोना खिन्थु आं हारसिं दाया लोगो नांनानैसो दानाय आरोना ओमफ्राय दिनैहाय बेसे बुरजा हायो नायनोसै आरोना बेनिफ्राय आंनि भिडिअखौ जुदि नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय आरोना mana नै बाजिला मालाय आरिना मोनबोदो ओमफ्राय मासेया मा फांनाना मा चाइनिस फिथिख्रि बायदिबो पात्तासो आं नाखौनो सिनाया जा जायखिजाया मान्दिया फाथो ओमफ्राय इखिजाय दं अनला ओंख्रिनि अनला जोआ गोजा आग्लायदो खोमा इसेया थालायाव नाङा इयो थालायाव नाङा थालायाव बोरैबा जादो डाक्टराव थादो दानाय बाजिया संना गालांखायो आं दिनै आलासियानो थांदो आलासियानो थांदो बिना बिदै बिना बिदै माखि आं होना बिदै नागिरबो मोनाखै बिनि खस्थ' बायलायनानै जोंना दैमायाव बोबानो मोनो ओमफ्राय खिसेबो गोरान एवनाय फार्स्ट ना जाना दं नाया बिदि दंमोननो एव जागोन आं दायो एसे नोंगो एव मोनदों मालाय नै बे नायाव माने खिरखियाव दोननायनियाव बेखिनि जादों ओंखारदो बिदैया बे बोनो थांदोंमोननो रोंखिसो सेरसेना सेरनै जागोन इयो सेरनै जासिगोन खोनां टेस्टि फाइनालि इनिफ्राय नोखौ खनखांनानैहाय नै आलायबाय आरोना ओमफ्रायहाय दाहाय दानायनि सुरु जासिगोन आरोना ओमफ्राय बिदिनो जाहायो नायनोसै आरोना आंथ' बारा इमान इदिहाय दानोबो रोंखाया ओमफ्रायहाय नायनोसै आरोना रोङा होननानै थाबाथाय ब जानो ओमफ्राय मा होनो नायनोसै आरोना खैदिन जाहायो दा जुदि मिस्टार आं लागोन Sana cuma tak, benda. Sedap saya. Finally hisanखौ आलायबाय जों नै ओमफ्राय आयंआ दाग्रोदो ओमफ्राय आं रोंबा नालाय आयंआ फाहामबाय दं इनो गाइखेर लाबोबाय खुन्दुंखौनो बायना होफैगौमोन आं मोजां हरखादो फाइनालि इनिफ्राय बारहाय आं दाबाय आरोना ओमफ्राय फार्स्ट टाइम दानाय नालाय रोङा मोनदों नै दायिया मार गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दाहाय नै जि बोरैबा रोङा मोनदोंमोन आरोना दिनैनि आंनि भिडिअ इखिनियावनो जोब्बाय आरोना ससे गुसुंहायबाबो भिडिअ लानानै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय